ओंखाम मोनबायमोनहाय बै गथ' सानैया अबाव थांखोबा सानफ्रोमबो ओंखाम मोननाय टाइमावनो न'आवनो थाखाया गथ' सानैया ओरैनोबाबोलाय गथ'फोरा दिनै ओंखाम जाखानाय नंखाया आङो मिथिखागौ खारन गथ'फोरा ओंखाम गोजा मालाबाबो जानो नागिरा मा खालामबावनो जेबो उफाय गैया बे न'खर गंसेयाव दिनै जेबो मैगं थाइगंआनो गैयाहाय बेथनोबो आलु दरसेबो गैया आगोलनि बायसि मोनबालाय मोनजागौमोन दा बिफायाबो बेरामाव गोलैना थाबाय माइरंआबोसो जोबसिगोन आं दा मा खालामबावनो फैसाबो गरसेबो गैयाहाय ओंखाम मोनाखै मानो मोना जानो आबा दहायनो मोनदो गावसोरा ओंखाम मोननाय टाइमाव न'आवनो थाया खाथिंबाय थायो थांदो होमबा आयै ओंखाम खुरैदो आंखौ मार ओंखाम उखैसोबाय गेलेनाया बा दिनै गल्ला गेलेदोंमोन ना खम खारथिंनाय जादों जोंनिया दहाय जानाया फुरा हजम जाखाजोब्बाय आयै दे खुरगोन दे थांनाय आखाइ आथिं सुहैग्रोनाय आयै दिनै मा ओंख्रि संदोंलै माबा जेबो गैया आबा दिनै ओंखाम गोजासो ओंखाम गोजा जाया आंनो दालि नांगौ दालि आरो सयाबिन फ्राय आरो ना बेदर मोनजायैयाबो मार गोबाव जाखाबाय आंखौ खिन्थु मार अमा बेदर जानो लुबैखादो दे खोन्थायाखैसै आङो आरो आंखौ दाउ अबाव मोननांगौ आं दा अबाव मोननांगौ दाउ बेदर अमा बेदर दालि सयाबिन बेथोरबो फैसा थाइसेबो गैयालै आखायाव ओंखाम खिनिखौ मोनजादो बेखौनो रंजाना था फिसाफोर नोंसोर मानो बुजिया एसे बुजिनो नाजा नोंसा आफायादि बेरामाव गोलैना दङ बेखौ नोंसोरो नुवाखै नामा नोंसोरो गासै बाथ्राखौबो मिथिगौ मानो बुजिया नोंसोरो थां जेबो नङा थां ओंखाम गोजाबाबो जाहैथां जागोन दे आयै खिरखाफोरा अबाव दायो मैगं नागिरनो थांगोन आङो न'आवनो दोङो दे आइ न'आवनो दोङो थां नागिरै थां उफाय गैया मैगं बायनो फैसा गैयाबा बै हाग्रानि मैगंफोरखौनो खानानै जानांसिगोन आयै जोंना मा माना दाख्लैदि आलु बुराखैमोन जों बै आलु बुरखोन्दायावनो नागिरनो थांगोन दे जागोन दे आइ थांबानो जाबाय आब' आंबो थांगोन दे थांनो हागोन दे मोजांसो आंहा लोगो सासे मोनबाय दे थांनो हागोन दे ओंखामखौ जाना लाग्रोनाय थां आखाइ आथिं सुहै थां आङो मालाबाबो सानफेराखैमोनहाय बेथनोबो जोंहादि सानसेखालि बेफोरबायदि खैफोदाव गोलैगोन होननानै भगबानासो मिथिगौ आरो चित्तरन्जन दे मा खारै दाबो जाखाखै नामा नै जाखांबाय र' नोङो खदालखौ ला आं खिरखाखौ लागोन जागोन दे थौ होनबा थांसै थु थाब थांनि अबावबा सानजौगोन थौ बा मालाय मामालाहा जि माक्राय गायखादो दंफांफोरा जि गेदेर गेदेर समायना समायना जादों आरो फिथाइफोराबो जि थायखादों आंखौ नुनानै माबा जानोसो लुगैसोबाय आंखौबो नुनानै माबा जानो लुगैसोदों दानो मामाया बिबाबो मोनसेबो होखानाय नङा जोंहानि मामा मोना मानो एसे बिदिबा एसेबां आबाद मावो आलु गायो माक्राय गायो मटरबो फोयो आरो बायदि बायदि आबाद मावखायोलै थेवबो नै जा होननानै सानसेबो जेबो बुस्थुफोरखौनो जासिफेराखैलै ओंलै माने एसे बिदिबा जोंहा आफाया जुदि मोजाङै थानाय मोनबा बेफोर बुस्थुखौ मोनजाजोबगौमोन जोंहा आफायाबो खम आबाद मावोमोन ओइ र' नोंसोरो मा खालायदोंलै हा नोंसोरो माक्राय खावनो फैदों नामा हा मानो खावनो जोङो जेबो बुस्थुखौनो दिनैहालागै खावफेराखै रावनियावबो होनबा मा खालायनोथ' फैदों बेयावलाय मामा जों आलु बुरखोन्दाखौसो नागिरनो फैदोंमोन मामा जों जेबो खावनो फैयाखै बेयाव जोङो आलु बुरखोन्दाखौसो नागिरनो फैदोंमोन थगायाखैथ' नोंसोरो थगायाखै मामा बिदानोबो नै थगायाखै साबि खिन्थु नोंसोरखौ जुदि आं मायबा मोनसे बुस्थु खावनाय नुयोना गारा आङो नायबाय था जागोन दे मामा जों जेबो खावा जुदि नोङो फोथाया जोंखौ नायबाय थाबानो जाबाय जों मात्र आलु बुरखोन्दायावल' नागिरगोन थां नागिरै थां माखारै मेंसोबायलै आंखौबो मेंबाय बा खम जावदों सानैबो जोङो आगै मोनसाबबाय न' खिरखासे जाबाय सप्तासेसो थांखागोन जोङो एबार ओंखामखौ उदै बुंसासे जासिगोन आलुखौनो जोङो सावनाबो जागोन रुनानैबो जागोन न' आलु मोनजासिगोन जोङो एहु ओंखाम गोजा मोनजाला जोङो आलु मोनजासिगोन एवनाय रुनाय खावनाय भाजा फ्राय